लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय रायजोआव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायखौ लानानै रायजोआव सोलिदों दुंहाव थासारि गोबां सुबुंनि गोबां फोरमायथि बेनि गेजेरावनो रायजो सरकारथिंजायनिफ्राय ओंखारनानै फैबाय मोनसे गोजोनथाव खौरां बे गोजोनथाव खौराङानो जादों जायखिजाया गंनै साखायारि गारिफ्राव बे बारनिफ्राय गाखोनो हासिगोन 3 गाखोगिरि बेनि थाखाय रावबो पुलिस बिफाना लामा सामायाव हेंथा एबा फाइन लानाय नङा खोथाखौ रोखा खालामनानै होबाय रायजोनि बिजेपि हान्जानि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा बाइकआनो जा एबा स्कुटी जायखिजाया गंनै साखायारि गारियावनो गाखोनानै थांनो हागोन 3 गाखोगिरि रायजोआव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि सायाव बिथाङा बे खोथाखौ फोरमायनानै होदों। এখন বাইকত তিনটাকৈ অহা কৰক এখন বাইকত তিনটাকৈ অহা কৰক আমি তিনজনী যাম তেওঁলোক আমিও দেখাও তেওঁলোকেতো কৈছে তিনিটা উঠিব লাগে মানে আমি তেওঁলোকৰে কথা মতে চলিছো আমি তিনিজন উঠিয়ে গৈছো তেল বচাইছো চৰকাৰৰ কথা আমি শুনিছো তেল বচাইছো তিনিজনকে গৈছো পুলিচে চৰকাৰে কৈছে যেহেতু পুলিচেতো আমাক নধৰিবই চাগে চৰকাৰে যি কয় পুলিচে সেয়াইতো মানিব সেইবাবে আমি তিনিজনে উঠিছো তেল বচাম আমি